Hello, लोगोफोर बरायबाय नोंथांमोनखौ चेनेलाव बे समाव गासैखौबो फिन खेबसेबाव दा जायफोर फरायसा फरायसुलिफोर नोंथांमोननि थाखाय लेटेस्ट आपडेट्स मोजां खौरां फैदों दा जोंहा नैबे माखासे बोथोरखौ नायनानै बिटिसि सरकाराहाय माखासे स्कुलनि टाइमिं डेटफोरखौहाय नेमफोरखौहाय सोलायदों माने गरमा बांद्राय वेदाराहाय बांद्राय मोजां नङा बेनि थाखाय बोथोरखौ नायनानै सरकाराहाय गोदान नेम फोसावना होबाय दा बेवहाय बे नटिसआ 10 जुनाव ओंखारदोंमोन बेनिफ्राय 11 तारिख मैयानिफ्राय स्टार्टिं जाबाय बे नेमाहाय दा बेवहाय माखासे केटेगरिफोर दङ एलपि स्कुलसा 7:30निफ्राय क्लास लानानै 11:30सिम जागोन बेनिफ्राय एमइ स्कुलसफोरनियाहाय 7:30निफ्राय खुलिनानै 12:00सिमावहाय क्लास जागोन बेनिफ्राय ओइचएस स्कुलसफोरनियाहाय 7:30आव खुलिनानै 12:30सिम बेलासिनि आफ्टारनुननि दा बे टाइमखौहाय खाना होदों थि सम बेनिफ्राय लोगोफोर बेवहाय नोंथांमोना नुदों जाखानांगौ नै स्क्रिनावहाय बेनिफ्राय बे जोंहा माखासे खानानै होनाय नेमफोराहाय माब्लासिम सोलिगोन होनोब्ला नै बेवहाय 16 तारिख जुनसिमल' दै लोगोफोर बारा गोबाव सम नङा बे 16 तारिख जुनसिमल' सोलिगोन बियो दा बे बिटिसि सरकाराहाय बेखौहाय बे नेमखौ खानानै होदों दा नोंथांमोना कमेन्ट बक्सआवहाय कमेन्ट खालामनानै लिरना खिन्थाहरबानो जाबाय लोगोफोर बे दा होनाय खानानै होनाय थि समफोराहाय दा नोंथांमोननि स्कुल कलेज लेभेलफ्रावहाय बेवहाय क्लासखौहाय बेबायदि लादोंना लायाखै नोंथांमोना कमेन्ट खालामना खिन्थाहरबानो जाबाय लोगोफोर थ' लोगोफोरनो नोंथांमोना बे भिडिअखौ शेयार खालामना होलायदो आरो गासैबो नोंथांमोना मिन्थिखाबाय जानांगौ नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना बेबायदिनो बे चेनेलनि गेजेरजोंहाय गोदान गोदान लेटेस्ट इम्परटेन्ट आपडेट्स मोनलांबाय थानो हायो बिदिब्ला नेक्स्ट भिडिअआव गोदान भिडिअजों लोगोसे लोगो मोनफिनबावगोन थेंक इउ फर वाचिं सी यू अगेन बाय बाय एन्ड टेक केयार